थांनाय 17 बोसोराव न' डाउट जौगानाय एसे एनै खामानिया जाया नङा जादों। बियो बिथांमोना सरकार थायाब्लाबो बे खामानिया अट'मेटिकलि जाखागौमोन थारमाने। खिन्थु बिथांमोना सरकाराव दङ हिसाबै BPF हानजाया दङ हिसाबै हाग्रामा महिलारिया बेयाव नेता हिसाबै चिफ हिसाबै खामानि मावदों हिसाबै जाबायदि बे 15टा बोसोरावहा बिथाङा राजनितिक भाबै बिटिआर हालामखौ बा BTC-खौ जाबायदि जौगानाय हाबाफारियाव लांनांगौमोन, हारि माहारिनि गेजेराव गोजोन खौसेथि गायसननांगौमोन, बे खामानिखौ मावनायाव बिथाङा आबुङै फैमाल जानायखौ जों नुनो मोननाय जादों। आरो बिथांनि समावनो गोबां बिदा फंबायनि गेजेराव राजखान्थियारि फोथैलायनाय जाथायफोरा जालांदोंमोन आरो हारि माहारिनि गेजेराव गोबां दुखु मोनलायनाय बेबायदिनो गोबां दाङाबाजिफोर जादोंमोन, जायनिनो फिथाइ हिसाबै जोङो अबर' आफादफोरनि जोनोम जानाय बेफोर आफादफोरा बिथांनि समावनो जोनोम जादोंमोन। दा बेफोरखौ थासारिखौ नायोब्ला बिथाङा बे 15टा बोसोराव जोंनि बिटिआर ओनसोलाव जे गोजोननि बाथ्रा बुंदोंमोनब्लाबो खुगायाव, खिन्थु बेखौ आबुङै बिथाङा गायसननो हायाखैमोन। आरो बेनिखायनो रायजो राजाया 2020 मायथाइयाव बिटिआर गोजोन गोरोबथाखौ गनायथि होनानै दिनै बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों बे ओनसोलाव सान्थि गायसनबाय। आरो सान्थि गायसनग्रा गिबि मानसियानो गाहाय मानसियानो जाबाय लिडारा मानगोनां प्रमद बर'। दायो जुदि खैराबारि समस्तिनि बाथ्राखौ बुङोब्ला खैराबारि समस्तियावबो 5 बोसोराव BJP-नि MCLA बिथाङा दङमोन, खिन्थु बिथाङाबो जाबायदि जौगानाय खामानि मावनांगौमोन बेयावहा मावफुंनो हायाखै, बिथाङा फैमाल जादों। दा फैबाय थानाय समावहा प्रमद बर'नि जि मोनसे गोथार थांखि बड'लेण्ड मडेल अफ पलिटिक्स, बड'लेण्ड मडेल अफ पिस, बेबायदि कनसेप्टजों बिथाङा जि हाबाफारि दिनै लानानै खामानि मावबाय थादों, बे थासारिखौ दिनै रायजो राजाया मोजां मोनदों। आरो बे थासारिखौ रायजो राजाया फैबाय थानाय समावबो बिथांनि दैदेननायावनो बिटिआर सरकारखौ खुंजानायखौ लुगैयो आरो बिथांखौनो सासे दैदेनगिरि महरै मोननो हास्थायो। दा बेखायनो थांनाय समावहा BJP-नो BPF-नो भट होग्रा मानगोनां रायजो राजा बिथांमोनाबो बे बाराव बिथांमोननो भट होआ आरो बिथांमोननो भट होनायनि सोलाय दिनै UPPL-नि बिजाथिफोरखौ 40टा समस्तियावबो भट होनो थाखाय बिथांमोना गोसोआरि मोनसे थिरांथाखौ लादो। बे परिबेसखौ जोङो दिनै हमदांनो मोनदों। दा बेखायनो जेसेबां XAM जालांना थायाथों मानो खैराबारि समस्तियाव थांनाय दायो BJP-नि दखलावनो थायाथों मानो समस्तिया, दा बे हिसाबै दङमोनब्लाबो बा बेबायदि जानानै थांदोंमोनब्लाबो, खिन्थु दिनैनि तारिखआव UPPL राजखान्थि हिसाबै जों खैराबारि समस्तियाव दिनैबो 1 नम्बराव दङ, गोख्रोङै दङ। आरो फैबाय थानाय जोंनि बिसायख'थिया जिहेतु 22 तारिखै जागोन, 26 तारिख रिजाल्ट मोनगोन, बेयावबो जोंनिनो बिजाथिया गोबां भट लानानै देरहानो थांगासिनो दङ। आरो खैराबारि समस्तियाबो बै फैबाय थानाय 5 बोसोरावहा अक्ट'बरनिफ्राय गोदान सरकार जिहेतु जागोन, बेयावहा प्रमद बर'नि जि भिजन मिसन, दा बेखौ आबुं महर होनो थाखाय खैराबारिनिफ्रायबो डाइरेक्ट जोङो खामानि मावनायनि सासे दैदेनगिरि एज ए MCLA बा EMA जायखिजायानो जाथों मानो जोङो मोननो थांगासिनो दङ। दा बेखायनो रायजोआ सिद्धान्त लादो बिथांमोना फैबाय थानाय समाव UPPL राजखान्थि दोलोनोनो भट होगोन। बेखौ जोङो UPPL राजखान्थि हान्जानिफ्राय जोंहा मोनसे दृढ़ बिसास बे रायजो राजानि सायाव जोंहा फोथायनाय दं। दा जुजिनाय कन्टेस्टनि बाथ्राखौथ' आं दिनैनि तारिखआव नुवाखै। दा दिनै इलेक्सन जागोन तारिखआ दिनैथ' 2 तारिख जाबाय, 22 तारिखआव 20 दिनसो दंबावो। दा 20 दिननि गेजेराव गोबां मा होनना बुंदों थासारिफोरा, सिनारिफोरा, पजिसनफोरा, पार्टिफोरनि पजिसनफोरा इफाल जागोन। जों UPPL हिसाबै दा जि पजिसनाव दं बेनिख्रुइ बांसिन इलेक्सन भट होजासिम जोंहा गोख्रोंसिन जाहैगोन। आरो जों गोख्रों जानाय लोगो लोगो गुबुन पार्टिफोरा निस्सय दुरबल जालांनांगोन। UPPL गोख्रों जानाय माने गुबुन पार्टिया दुरबल जानाय। दा बेखायनो दिनै BJP, BPF-आ जि पजिसनाव दङ, सप्तासेनि उनाव 10 दिननि उनावहा बे पजिसना बिथांमोनहा हयथ' थाहैयाबो जानो हागौ। दा बेखायनो जोङो आसा खालामनो हायो। दा बिथांमोनजों जोंहा खुनु कन्टेस्ट गैया। जोंना कन्टेस्टआ जाबाय जों गावनि गेजेराव रायजो राजानि अनसायनाय मोननो थाखाय आरो रायजो राजाखौ जोङो मोजाङै जोंनि हालामखौ जौगालांनायाव जों खौसेथिनि मोनसे लामाखौ देखायनो थाखाय जि दायबद्धता जोंनाव दङ, बिनिसो जोंना कम्पिटिसन जोङो बेखौ नुहुरदों। दा पार्टि हिसाबै, केन्डिडेट हिसाबै बेबायदि कम्पिटिसन जागोनखौ नुवाखै। जातीयताबादनि धाराजों राजनितिया दिनै सुक्ति रुपायनि गेजेरजों खारबाय थादों। साफ्रोमबो बर' फिसा बा बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरा मोनसे दायबद्धआव थाङो। बे संग्रामनि गेजेरजोंनो गोबां जोंहा मुंख्लं जालांबाय। गोबां ओनसोला गोबां थासारिजों मोगा मोगि जानानै गोबां उनफिननानै थानो गोनां जाबाय। दा बेखायनो दिनैनि तारिखआव बिटिआरनि चिफ आरो आथिखाल बे UPPL राजखान्थि दोलोनि आफादगिरि बिथाङा मोनसेल' बाथ्रा बुंबोदोंमोन आगोलनिफ्रायबो आरो दिनै समसिमबो बिथाङा मोनसे नितिखौ लादों, बेनो जाबाय संघर्ष आरो निर्माण। जे संघर्षआ जाबाय आन्दलन आरो निर्माणआ जाबाय आन्दलनजों
नस्थ' जानानै उनफिननानै थालांनाय परिबेसखौ जोङो निर्माण खालाम दाफामफिनना थांनांगौ। बेनिखायनो जोंनि आन्दलन होनबा दिनै जोंनि आन्दलना राजा रामानि आन्दलन नंलिया। जोंनि आन्दलन दिनै गणतान्त्रिक राजनिति खरथाजों आन्दलन। दा बे आन्दलनाबो जोंहा गोजोन खौसेथिनि गेजेरजों सान्थि परिबेसनि गेजेरजों जोंनि आल्टिमेट टारगेटखौ होसोनानै आन्दलना राजखान्थि भाबै सोलिलांगासिनो दङ। आरो एखे समावनो जोङो दिनै सरकार सालायनानै रायजो राजानि अभाब अभिजोग बे ओनसोलनि जौगानायनि थाखाय निर्माणाबो जागासिनो दङ। दा बेखायनो संघर्ष आरो निर्माण कनसेप्टजों दिनै जोंनि हालामा जौगानायनि मोनसे फारियाव थांगासिनो दङ। मोनसेबो खामानिया दिनै उनफिननानै गैया। फारफ्रोमबो बिथिङाव अलराउन्ड डेभेलपमेन्टनि लामाफोरखौ हाबाफारिफोरखौ दिनै फारि फारि मानगोनां प्रमद बर' बिथाङा गोबांथार मिशन भिजन लानायनि गेजेरजों आवगायलांगासिनो दङ। दा बेयावहा जोंबो खैराबारि हिसाबै बा बिटिआरबासि रायजो राजा हिसाबै जोङो बयबो आवगायलांनायनि मोनसे थासारिखौ नुदों आरो बेयो फैबाय थानाय समावहा बेयो मोगथां महर मोननो थांगासिनो दङ। आरो जोंनि भबिसतआ जोंनि इयुन जोलै जोंनि बर' जाथि जोंनि ओनसोलनि भबिसतआ मोजां बेखौ जोङो अरायसम नुहुरगासिनो दङ। बेखायनो गासैबो रायजो राजाया फैबाय थानाय समाव इउपिएल राजखान्थि दोलोनोनो प्रमद बर'खौनो चिफ बानायगोन, इउपिएल राजखान्थि दोलोनोनो ट्रेक्टरनि साबायाव भट होगोन बेखौसो आङो नुहुरदों।